खुलुमबाय बयखौबो बे समाव मोनसे गोनां खौरां लानानै फैलायबाय 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल दोलोआ जोबस्रांबाय होननानै बुंब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। रायजोफोर इउपिपिएल हानजाया मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथांखौहाय 14 नं चिरां दुवार बियाबनि बिजाथि महरै फोसावखांनायनि उनावनो इउपिपिएलनि दैदेनगिरि डक्टर सांग्रां ब्रह्मजों लोगोसे इउपिपिएलनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरिफोरानो बिबान एंगारनानै दिनै जोङो 14 चिरां दुवारनि रायजो राजा हिसाबै जेनेखि इउपिपिएल नि हाइ कमान्डनि डिसिसन खाम्फा बरगयारि बिथांखौ केन्डिडेट नमिनेशन खालामनाय जोङो बेखौ बोजबनानै लानो हायाखै। मानो होनोबा बिथांनि 17 बोसोरनि जेनेखि पाप बेखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाफ्रा खर'आव रुजुननानै लानो हाया। थांनाय 17 बोसोराव बिथाङा जिबायदि जोंजों खामानि मावबाय, बिथाङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जिबायदि ट्रिटमेन्ट खालामबाय, बिनि एगेन्स्टै जोङो जेब्लायबो गसंबोदोंमोन आरो इयुनावबो जों गसंलांबाय थागोन। नोंथाङा दा मा थांखि लागोन? जोंहा प्राक्तन बारग' आफादगिरि 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएल नि बिदाव मुसाहारि बिथांबो दङ। जोंनि गागि सासे इन्टेलेक्चुएल दिनेन सार दङ। जोंहा भाइस प्रेसिडेन्ट दङ समनाथ सुवेदी बिथां आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो ज' लोगो नांलायलायनानै मोनसे सिद्धान्तआव फैदों कि जोङो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्ट हिसाबै जोङो गसंसिगोन आरो फैबाय थानाय 2 तारिखआव 2 तारिखआव जोङो नमिनेशन होनो थाखाय साखाफारा जादों। नोंथांनि लोगोसे खनसे दोलोनि मावथिफ्रा रिजाइन होदों। दिनै जोंहा इउपिपिएल 14 चिरां दुवार ब्लकनि आफादगिरिजों लोगोसे 14 चिरां दुवार ब्लक इउपिपिएल नि युथनि जेनेरेल सेक्रेटारि सानैजों लोगोसे आरो माखासे प्राइमारिनि आरो बिसिडिसिनि चेयारमेनफोरजों लोगोसे गासै 300सो इउपिपिएल नि दैदेनगिरि आरो वार्कार बिथांमोनहा रिजाइन होबाय आरो फैबाय थानाय समाव बेसेबां बुथ दङ बे बुथनि बांसिनखिनि नेता दैदेनगिरि आरो मेम्बार्सफ्रा रिजाइन होनो थांगासिनो दङ। नोंथांनि समाजआव जिहेतु खाम्फा बरगयारिया गोबाव सम सासन खालामदोंमोन, बेनिफ्राय उदां मोननो थाखाय नोंथांमोनहा खाम्फा बरगयारिखौ फेजेनदोंमोन एमसिएलए सेक्रेटारियाव, नाथाय बे बिथांखौनो इउपिपिएलआ लाबोफिनबाय जाफैफिनबाय। दा नोंथांमोनहा बे ओनसोलनि जानानै मा सिन्था खालामो? दा बेखौनो जोङो गनायनानै लानो हायाखै। जाय बिथांखौ जोङो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बिथांखौ नाङा होननानैनो थांनाय इलेक्सनावबो जेननो थादोंमोन आरो बिथाङा थांनाय इलेक्सन मोननै एमपि आरो एमसिएलए बेक टु बेक मोननै इलेक्सन जेननाय बे व्यक्तिखौ जोंनि 14 चिरां दुवाराव जाबसिन हरनायखौ जोङो गनायनानै लानो हायाखै आरो बिथाङा फैनाय लोगो लोगोनो बिथाङा ब्लक कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन। बिथाङा फैनाय लोगो लोगोनो प्राइमारि कमिटिखौ गावनि मथे बानायनानै लागोन, बिसिडिसिखौ गावनि मथे बानायनानै लागोन। थाङै थाङै गासिबो बिपिएफ नि मानसिफोर जाजोबगोन आरो बिपिएफ फरनखौनो नों इउपिपिएलखौ बुंनांगोन आरो जोंनि गोजाम जायनोखि मावथि बिथांमोना जेरावबो स्थान बा जायगा मोननाय नङा। बे बियाबाव गेलेफैनो होनना खाम्फा बरगयारिनि नोंथाङाबो बिदिनो चेलेन्ज खालामनाय जागोन, माबायदि देरहागोन सानदों? खोब मोजां, आं वेलकाम जनायदों। मानो होनोबा हाग्रामा महिलारि बिथां आरो ओरै फारसे डिपुटि चिफ बिथांमोननि नारा नाथा जुजिनायाव जोङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै 16,000नि बारा भट मोननानै जोङो उथ्रिसार जानो हागोन आरो गभर्नमेन्टआ जायनो दागोन जों बिथांमोननो आखाइ हरनानै लोगोसे थाफाहैगोन। रनजित बसुमतारिया नोंथांनि बिएफनिफ्राय मानो खारनो गोनां जादों? माखासे पाप मावबाय। पापआ जाहैबाय रायजो राजाफोरखौ नायनायनि अनगा गावनि फिसाजोखौ नायग्रोबाय, गावनि पिएनि बिसिखौ नायग्रोबाय, गावनि पिएखौ नायग्रोबाय, गावनि न'खरनि सोद्रोमाखौ नायग्रोबाय। बेनो जाहैबाय मोनसे पापखौनो होननांगोन बेखौ। मानो होनोबा रायजो राजाखौ नायाबालानो गावनि न'खरनि आरो गावनि आंगो फांगु थाफाग्राफोरखौसो बिथाङा गुरुत्वसिन होदों।
इउपिपिएल दोलोनिफ्राय गिबि खेब बेखौनो हाइकमान्ड नङि मानसि मोननै बियाबाव बिजाथि होनाय जादों। बेखौनो जोङो सोंथि खालामदों। दा जों नुबोबाय थानाय बा पार्टिनि चिफ बा हाइकमान्डआसो मोननै कनस्टिटिउन्सियाव गेलेयो। नाथाय देग्लायनियाव मा जाहोनखौ लानानै सासे व्यक्तिखौनो मोननै जायगायाव होदों जों बुजिनो हायाखै। जानो हागौ बिथाङा रन्जित बसुमतारिया हाइकमान्डनिबो गोजौआव नङाबा सिङाव माबा मोनसे थाखोमानाय बुजाबुजि दङ, जोङो बेखौनो साननानै लानांगोन। दा जेनाखि सानै व्यक्तिखौ होनाय बियो खोब गनायजाथावै आरो बावखुंग्रिफोर बायदि जायगायाव निसिमाफोर जायगायाव थोजासे दैदेनगिरि दङमोन, सासेखौनो मोननै जायगायाव होनांगौ होननानै जों सानामोन। खाम्फा बरगयारि बिथाङा बेक टू बेक मोननै इलेक्सन जेनखानाय व्यक्ति। बे जेननाय व्यक्तिखौ बरायखानाय व्यक्तिखौ जोंनि रायजो राजाया बोरै बोखांबावगोन? जोंनि 14 चिरां दुवारनि रायजो राजाया खाम्फा बरगयारिनो भट होआ, बियो रोखा आरो नोंथांमोना लिरनानै ला। नोंथाङा गोबां रायजो राजाखौ अनसायनाय होदोंमोन दिनैसिमाव, रायजो राजानि माबायदि अनसायनाय मोनगोन होननानै आसा खालामदों नोंथांमोना? जेरै जोङो रायजो राजा बिथांमोननि खैफोद आफोदाव थांदोंमोन बा थांगासिनो दङ, मेगन नुयैफोरखौ जों मेगन नुहोदों। दैज्लां बोथोराव माइ गायनो हायैयाव जोङो माइ गायनो थाखाय हेफाजाब हैदों, बान्दो खोनानै होदों, जोङो लामा बानायनानै होदों। जेरै जों बिथांमोनखौ अनदों, रायजो राजा बिथांमोनहाबो जोंखौ अनसायगोन। जोंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ आरो बिथांमोननिसिम थांनानै जोङो आखाइ खबजबनानै बुंहैगोन, नोंथांमोनजों गसंथाबावनो थाखाय जोंखौ एबाराव बिटिसि इलेक्सनाव इलेक्टेड बा भट होनानै देरहाहोहरनांगौनि थाखाय जोङो अनुरोध बा खावलायहैगोन। नोंथाङा बे इन्डिपेन्डेन्ट गेलेनो थांखि लाबाय, दा बिनि गेजेराव दिनै गाबोनफोर हाइकमान्डनिफ्राय फैनानै नोंथांखौ माबा मोनसे बुरखायनाय बा रायलायनो फैबा नोंथाङा मा डिसिसन लागोन बे थासारियाव? बुरखायनाय रायलायनाय बे बोथोरा जोबखांबाय आरो खननै खनथामसो बेफोर जाखांबायबो। खुनु अफार जोंखौ दा गोजोनग्लाय होनो हानाय गैया होननानै जों सानो। जोंनि दा थांखि आरो थाखायानो जाहैबाय जोंनि 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजा आरो बे 17 बोसोरनि पाप, बे पापखौ 14 चिरां दुवार ओनसोलनि रायजो राजाया रुजुनानै लानो हाया, बे रोखा। 14 चिरां दुवाराव इउपिपिएलआ माबायदि खहा जाखो होननानै बुंनो हागोन? खहाखौथ' जों बुङा, दा खोथाया बेनो जोङो रायजो राजानि थाखाय गसंथानो थाखाय आवगायबोफिनबाय। मानो होनोबा जों दं, जोङो खहा जाहोनो हाया। इउपिपिएल दोलोआव जों गैया, नाथाय जोङो रायजो राजानि थाखाय दङ। दा बिनि थाखायनो रायजो राजानि खामानि मावनो थाखाय, रायजो राजाजों गसंथानो थाखाय जोङो ओंखारबोदों। इउपिपिएलआथ' मा दंबावो दा 14 चिरां दुवाराव? ब्लकनि प्रेसिडेन्टआनो गैला, भाइस प्रेसिडेन्टआनो गैला, इउथनि जेनेरेल सेक्रेटारि सानै गैला। दा बेवहायथ' नोङो मा कानेक्टिभिटि थाबावदों? दा इउपिपिएलआ 14 चिरां दुवार ओनसोलाव आधा मरा होननानै नोंथांमोना हमनानै लादो। बेवहाय बिरदाव मोसाहारि बिथां आरो डक्टर सांग्रां ब्रह्म आरो जोंनि इउथनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोङो मोनसे परिकल्पना खालामबाय, जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ बोरै नायनांगौ। जोङो हाबहैगोन मोनफ्रोमबो गामियाव, गावबुराखौ लोगो हमगोन, ओनसोलनि जेंना जेंगोनाखौ सावरायगोन आरो जोङो लगे लगे सुफुंनानै होगोन। आरो जोङो खोथाखौ खम बुङो, खामानि मावगोन। रायजो राजा बिथांमोनाबो जोंखौ अनेक बार फन हरो, बुंहरो ओरै ओरै। आं बुङो खामानि मावहरग्रोनांगो, बिनि उनावसो जों थांगोन। दिनै निज्ला बायदि बान्दो रावबो लिडारा नुजाहैयाखैमोन, दैदेनगिरिया नुजाहैयाखैमोन। निज्ला बान्दोआ मैदेर माथाम थोरोबलायनाय बायफ्लंनानै दंमोन। 30टा 35टा गामि बेवहाय जरित जानानै दङ। बे बान्दोखौ जोङो बिपदनि समाव जोंनो थेहैदों। बिरदाव मोसाहारि बिथां दङ, जों दङ। जोङो थिग बेबायदिनो रायजोनि जेंना जेंगोनायाव गसंथानो थाखाय आवगायबोदों आरो थैजासिम गावनि जोबथा जिउसिम 14 चिरां दुवारनि रायजो राजानि जानानै जोङो गसंथालांदों।